गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय थाबाय स दिनैनि भिडिअआ जाहैबाय जे आं बे आंनि लुक्सखौहाय माबोरैहाय आङो क्रिएट खालामखो बे भिडिअआ अलरेडि नोंथांमोना थाम्बनेल बा टाइटेलखौ नायनानै मिथिखाबाय जानांगौ मोनसे टिउटोरियेल भिडिअ स बेयावहाय आङो नोंथांमोननो स्टेप बाय स्टेप आं जा रोंगौ आंथ' प्रोफेसनेल मेकआप आर्टिस्ट नङा बाट स्टिल आङो ट्राइ खालामो जे नोंथांमोननो आं जा एसे रोंगौ बेखौहाय आंनि जुनै नोंथांमोनाबो एसे एनै देलायनो रोङो खोमा होननानै आं नोंथांमोननो बे भिडिअखौ लानानै फैदों स नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो लोगोसे आं बे लुकखौहाय माबोरै स्टेप बाय स्टेप आङो क्रिएट खालामखो बेखौहाय फैदो दानिया आं नोंथांमोननो दिन्थिनि स गाइस दायो आङो नै उइदाउट मेकआप नोंथांमोनाथ' मिथिखायो असाइस ओमफ्राय दायो आङो वाइप्सजोंहाय मोखांखौ खेबसेबाव साफा सुखानायखासोमोन अब्लाबो खेबसे हुगारनानै लाबावबाय ओमफ्राय दायो आङो फेस सिराम इउज खालामगोन फेस सिरामखौहाय मोजाङै आं मासाज खालामनानै लाबाय फेसखौहाय ओमफ्राय बेनि उनावहाय आङो इउज खालामगोन मयस्चाराइजार ओमफ्राय मयस्चाराइजारखौबो आङो मोजाङै मासाज खालामनानै लागोन आरोना अल अभार फेसआवहाय ओमफ्राय बेनि उनावहाय आङो सानस्क्रिन एप्लाइ खालामगोन स सानस्क्रिन एप्लाइ खालामनाया मस्ट इम्परटेन्ट दे गाइस नोंथांमोनाबो स्किप खालामनो नाङा ओमफ्राय बेनि उनावहाय आङो इउज खालामगोन प्राइमार ओमफ्राय दा बे कालारबारनि प्राइमारा आंनि फेभरेट स बेखौनो आङो इउज खालामबाय ओमफ्राय प्राइमार लगायनायाबो बिराद गोनांथि मेकआप खालामनायनि सिगां स बेनि थाखायनो फोननानै लाग्रोबाय आङो ओमफ्राय दायो आङो फिटमिनि फाउन्डेसनखौहाय इउज खालामदों आरोना स दायो नै नोंथांमोना गुफुरद्रायखौ इउज खालामनाङा आरोना नै नोंथांमोना नायनो हागोन फारसेथिं आङो मेकआप लागायदों फारसेथिं लागायाखै अब्लाबो आंनि कालारा मेटचिं जादों आरोना मानो होननानै बुङोबा आङो आंनि स्किन कालारजोंनो बा स्किन सेटजोंनो आङो मिलायनानै लाबाय सेटखौ फाउन्डेसननि ओमफ्राय नै आंना कमप्लिट जाबाय ओमफ्राय दायो आङो कनसिलार इउज खालामदों फिटमिनिनो आरोना बेबो ओमफ्राय बेखौहाय आङो लागायबाय जेरावहाय हाइलाइट एरिया दङ बेयावहाय ओमफ्राय दायो आङो कम्पेक्टजोंहाय एसे सेट खालामनानै लागोन सुगारनि माबाजोंहाय स्पन्जजोंहाय ओमफ्राय मेकनि आरोना माबाया मा होनो कम्पेक्टआ ओमफ्राय बेनि उनावहाय आङो गोदनायावबो एसे एसे फुनबाय ओमफ्राय बेनि उनावहाय आङो मिस क्लेयारनि माबाखौ पाउडारखौहाय फुनबाय स देट लं लास्टिं जायो मानो होननानै बुङोबा कम्पेक्टजोंल' जाया नालाय ओमफ्राय आं ब्रासजोंहाय साफा खालामनानै लाबाय ओमफ्राय नै बायबायमोन आंना कन्टुर खालामग्राया ओमफ्राय एसे गन्थंखौ नाब्लेब्लेखौ एसे गोलाव लाव नुहोनानै लाबाय आरोना ओमफ्राय बेनि उनावहाय नै बेबायदि ब्रासजोंहाय आङो आइ शेड'खौहाय बानायगोन एसे अरेन्जि ब्राउनि बेफोरबायदि कालारजोंहाय बानायगोन आरोना आङो एसे सिम्पोल लुकखौनो दोनगोन आङो नोंथांमोनाथ' नुखादों दहयो ओमफ्राय नै अलरेडि कमप्लिट जाबायानो आंना ओमफ्राय एसे ब्राउन कालारजोंहाय गाहायावहाय आखिनानै लाबाय नै स देट आंनि मेगनखौ एसे गिदिर नुयो ओमफ्राय दायो आं एसे गल्डेन कालारनि सिमार लगायनो होननानै सानबाय आरोना फ्रन्ट साइडथिंहाय आइलिडावहाय ओमफ्राय नै माबोरैहाय नुदों आंखौ मोजां नुदों ना ओमफ्राय बेनि उनावहाय आङो आइलाइनार लागायगोन आङो सिगाङावहाय आइलाइनार बारा इउज खालामोन बाट दा आइलाइनार लागायाबा आं आंनि मेगननि सेपखौ मोजां मोना आरोना नै स आङो आखिखांबाय ओमफ्राय दायो आङो ब्लासार इउज खालामगोन स ब्लासारखौहाय आङो माबाखौ मोजां मोनो आरोना एसे अरेन्जिखौहाय अरेन्जि निउडखौहाय नै ओमफ्राय बेनि उनावहाय आंनि नैबे फेभरेट सुगारनि स बेयावहाय बियो ट्रेभेल फ्रेन्डलि आरोना नोंथांमोना मोनथाम प्रडाक्ट्सखौ एक्सट्रा केरि खालामनो दरखार गैया बेयावहायनो कन्टुरिंबो हाइलाइटारबो ओमफ्राय ब्लासारबो दंखायो स नै आङो फोनजोब्बाय ओमफ्राय दायो आङो हाइलाइटारखौहाय फोनबाय स नै जा मोजां नुदों आरोना हाइलाइटारखौहाय ओमफ्राय बेनि उनावहाय आङो आइब्र'खौहाय सेट खालामनानै लानोसै आइब्र' पमेडजोंहाय ड्र' खालामसै आङो नै ओमफ्राय आङो माने राउन्ड सेपखौ मोजां मोनो आरोना आंनि मोखांजों बेनि थाखायनो आङो स्ट्रेट लायो आइब्र'खौहाय मोजां मोनो आङो स्ट्रेट लानानै ओमफ्राय बाराद्राय आर्टिफिसियेलबो नुद्रायो गोसोम कालारखौ बेनि थाखायनो डार्क ब्राउनखौ फोनबाय ओमफ्राय दायो नै लिपस्टिक दंबावो आरो लोगोसे बावदोंसो माबा दङ मास्कारा फोननांगौ दङ स मास्काराखौहाय फोननानै लानोसै आङो जल्दि मोनसे बावदो मा कन्टुर खालामनो बावदो आङो खावलायखौ एसां गोदोर खावलायखौ स दायो आङो कन्टुरिं ब्रासजोंहाय कन्टुर खालामनानै लाबाय आरोना गालथाव गिदिरखौ स गाइस नै आङो दायो
बेबायदिनो आङो आंनि लुकखौहाय क्रिएट खालामदोंमोन आरोना दिनैहाय नोंथांमोननो ओरैबायदि मोननैसो प्रडाक्ट्सनि बागै खोन्थानो नागिरदों बेनो जाहैबाय आङो गोबाव समनिफ्रायनो दा फागुन बोथोर जोंनि लिप्सआ ओरैबायदि ड्राइ जायो डिहाइड्रेटेड जायो स' बिनि थाखायनो जोङो बारे बारे मा खालामनांगौ जायो लिप बाम इउज खालामनांगौ जायो स' देट जोंनि लिपखौ जोङो केयार खालामो नालाय गाज्रि जायाथों थाखायनो आं गोबाव समनिफ्रायनो नैबे निउडनि मेट लिक्विड लिपस्टिकखौ इउज खालामगासिनो बियो मेट लिपस्टिक स' नोंथांमोना मेट लिपस्टिक होनना बुंनाय लोगो लोगो साननो हागौ जे मेट लिपस्टिकखौ इउज खालामनानै जोंनि लिप्सआ गोरान जायो बा डिहाइड्रेटेड जायो बाट नैबे जिथु निउडनि मेट लिपस्टिक दङ ना लिक्विड लिपस्टिक स' बियो डिहाइड्रेटेड खालामा ओमफ्राय बेयावहाय जोंनि इभेन बियो जोंनि लिप्सखौहाय मयस्चाराइजसो खालामनानै लाखियो बेखौ फोनबाथाय माने बारे बारे जोङो लिप बामखौ इउज खालामनो नाङा मानो होननानै बुङोबा बे प्रडाक्ट्सआ नेचारेल माखासे फर्मुलाजों बानायनाय जेरैहाय जजोबा अइल आलमन्ड अइल ओमफ्राय भाइटामिन इ जाय जोंनि लिप्सखौहाय मयस्चाराइज खालामनानै लाखियो बेयावहाय जों गोबां बिबांनि जुदि लिपस्टिकखौ सिगांनिफ्रायनो इउज खालामनायनि दारै जोंनि गुस्थिया गोसोम जानो नागिरो आरो लोगोसे पिगमेन्टेसन जानो नागिरो स' बेयावहायबो बेयो लिपस्टिकआ बिराद मयस्चाराइज खालामनानै लाखियो आरो जोंनि गुस्थिखौ गोसोमबो जाहोआ आरोना ओमफ्राय बेयो 12 आवार्स स्टे खालामो जोंनि गुस्थियावहाय आरो जेबो बेफोरबायदि गोरान रानसावसाव बा गुस्थि गावहोनाय बेबायदि खालामा आरो नोंथांमोना नुदों बेनि पेकेजिंआ ओरैबायदि स्टेन्डार्ड ओरैबायदि मोजां स' गाइस आं बुंखादों बेयावहाय मोननै लिपस्टिक दङ मोनसेया जाहैबाय मेट लिपस्टिक आरो बेजों लोगोसे मोनसे दङ लिप ग्लस बेनि गेजेरावबो माखासे निउलि लन्च जानाय शेड्सफोर दङ स' बेखौहाय नोंथांमोना ट्राइ खालामनो हागोन स' माखौथो नेनानै दङ थाबैनो थांनानै अर्डार खालामदो आरो स' गाइस आं दायो बेखौहाय आनबक्सिं खालामनानै दिन्थिनो स' नै बियो जाहैबाय हटि क्रास सेट मोना खेबसे फोननानै दिन्थिबावगोन ओमफ्राय नै बेयो जाहैबाय लिप ग्लसआ बे लिप ग्लसआवहाय जेबो कालार एडेड खालामनाय गैया आरोना ट्रान्सपेरेन्ट लिप ग्लस बियो अलरेडि लिपस्टिक एप्लाइ खालामनाय दङमोन नालाय स' बेनि थाखायनो आं नोंथांमोननो दायो दिन्थिगोन बेखौहाय हारसिङै एप्लाइ खालामनानै आरोना मिररखौ खाथियाव लानानै दोनसै आरोना स' देट आं इजिलि एप्लाइ खालामनो हायो आंथ' आंनि गुस्थिखौ बिराद अनो दे नोंथांमोना गावनि लिप्सखौ माने केयार खालामो ना खामा आं मिथिया बाट आङो आंनि लिप्सखौ लानानै बिराद केयार खालामो आं बेखौ ड्राइ जानो होआ बा गावनो होआ आरोना आङो आंनि लिप्सआ अलरेडि मयस्चाराइजखा आङो बेयावहाय जेबो बिदि एक्सट्रा जेबो बुस्थु एप्लाइ खालामा आरोना ओमफ्राय नै बे हटि क्रासखौहाय आङो दा इउज खालामगोन नोंथांमोना कालारखौ नायनो हागोन स' बेयो जाहैबाय हटि क्रास पिंक स' नोंथांमोना मोजां मोनदों ना मोनाखै आंथ' बिराद मोजां मोनदों बे आंनि पार्सनेल फेभरेट आरोना स' बेयो नै स्मार्ट प्रुफ ओमफ्राय लोगोसे ट्रान्सफार प्रुफ बिराद मोजां स' नोंथांमोना बेबायदिहाय जेरावबो थांनो हागोन आरो लोगोसे पार्टिनि एसे ग्लसि लुक जुदि नोंथांमोना लुगैयोबा अब्लाना नैबे लिप ग्लसखौहाय नोंथांमोना इउज खालामनो हागोन आरोना स' नै नोंथांमोना नुनो मोनदों दहयो मेटआवहाय माबोरै नुदोंमोन आंखौहाय ओमफ्राय दा नै नोंथांमोना आंखौ एसे लिप ग्लस लागायनायनि उनाव एसे पार्टी लुक नोंथांमोना क्रिएट खालामनो हागोन आरोना ओमफ्राय दा आङो नेक्स्ट सेटखौहाय नोंथांमोननो ट्राइ खालामनानै दिन्थिनि स' बेखौहाय आङो हुगारग्रोनो बेयो जाहैबाय जलि करेल नै बेयो स' आङो बेबायदि अभार रेड पिंक बेबायदि लाभार नङा बाट आङो बे हटि क्रासखौहाय आं बिराद मोजां मोनो ओमफ्राय दायो आङो नोंथांमोननो इउज खालामनानै दिन्थिगोन जलि करेल सेट बेयो एसे ब्राउन आरोना कालारा नै बेबो मोजां लागायनानै दिन्थिनोसै
आङो दायो नै लिपस्टिकखौहाय फुगारनानै लाखाबाय स देट टाइमा एसे माबा जायो ओमफ्राय आङो अलरेडि गासैबो लिपस्टिकखौहाय जिहेतु इउज खालामनाय आं बिराद मोजां मोनखायो स नोंथांमोना आङो डाइरेक्टलि माने एप्लाइल' खालामनानै दिन्थिबाय थानोसै आरोना स गासिबो लिपस्टिकफोरा ओरैबायदि मोजां क्वालिटिसनि माने आंनि पार्सनेलि फेभरेट स बेनि थाखायनो आङो नोंथांमोननि सिगाङावहाय लानानै फैदों आरोना स नोंथांमोना गावनि गोसो बायदियै गावबा गाव सेटखौहाय चुज खालामनानै बाय खालामनो हागोन आरोना स आं दायो इउज खालामगोन सापल केन्डि नै बियो पिंक कालारनि जानो हानाय स बेखौहाय आङो दायो खेवनोसै आरो बेखौबो आं मोजां मोनदों आरोना बे सेटखौबो ओमफ्राय नोंथांमोना गोसोबानो नैबे लिप ग्लसखौ लानो हागोन आरोना दायो आङो एसे ब्राउनियावहाय खेबसे नायनोसै बेखौहाय मोचा ब्राउनि नै बेबायदि आरोना सेटआ स बेखौहाय आङो दायो इउज खालामगोन नै एसे रेड बायदिसो जादों मोचा ब्राउनि मेरुन कालार बायदि जादों आरोना एसे ओमफ्राय नोंथांमोना लिप ग्लस इउज खालामनो हागोन बेयावहाय आङो इउज खालामगोन नैबे पिची पिंकखौहाय आरोना नै बेखौहाय खेवनानै नायदोनि बेनि सेटआ माबोरैहाय पिची पिंकआ नै पिची पिंक कालारनि आरोना स बेखौ आं जल्दि फुगारनानै लानोसै पिची पिंक ओरैबायदि मोजां माने मा होनो आङो गोबां सिगांनिफ्रायनो आङो मेट लिक्विड लिपस्टिक इउज खालामबाय आरोना बाट बियो माने फेन्टास्टिक आरोना बिराद मोजां नोंथांमोना आंथ' बेबायदि मेट लुकखौनो मोजां मोनो जुदि नोंथांमोना पार्टि सार्टि थांनायावहाय एसे ग्ल'सि लिप एसे सेक्सि लुक लुगैदोंबा स एसे बरिया आङो नै बेखौहाय इउज खालामनानै दिन्थिगोन नोंथांमोना अ माइ कक' बेयो आरोना सेटआ अ माइ कक' बेयो जाहैबाय अ माइ कक' स बेयो एसे ब्राउन लिप ग्लसखौ एप्लाइ खालामनानै दिन्थिगोन स गाइस आं नोंथांमोननो जाखिनि दिन्थिनो हायो दिन्थिबाय ओमफ्राय नोंथांमोना दायो जिहेतु गोबां कालेक्शन निउडा दंखायो नोंथांमोना बबे मोनसेखौ मोजांसिन मोनदों बेखौ कमेन्ट सेक्सनाव खिथाहरनो दाबावदे आं नेनानै थाबाय थागोन दायो आङो नोंथांमोननो ओरैबायदि मोजां लिपस्टिक कालेक्शनखौ आंनिखौ दिन्थिबाय जिहा निउडनि प्रिमियाम जा मेट लिपस्टिक दङ बेयावहाय नोंथांमोना गोबां रोखोमनि शेडफोरखौहाय मोननो हागोन नोंथांमोना गावनि गोसो बायदियै इउज खालामबानो जाबाय आरो लोगोसे आंनि पार्सनेल फेभरेटफोरखौथ' आं नोंथांमोना खिथाखांखाबाय स नोंथांमोना माखौथो नेनानै दङ आंनि बे भिडिअनि डिसक्रिपसनावहाय अलरेडि लिंकआ होनाय दंखायो बेखौहाय नोंथांमोना फ्लिपकार्ट एमाजन बेनिफ्राय बाय खालामनो हागोन आरोना थ' माखौथो नेनानै दोङो थाबैनो थांनानै बाय खालामदो स थेंक इउ स माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ बाय बाय